हाया जोंनिखा बे हाखौ होआ बयनाबो हा होआ बयनाबो हा होआ 2005 आवनो थाफैनाय दा फरेस्ट राइट्सनि बादिबा 2006 नि बादिब्ला बिसोरो बाव थानो मोन्थाय दङ दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिसोरखौ थांनो बा इभिक्सन खालामनो जोंनि बिटिसि आव इभिक्सन खालामनो नन प्रटेक्टेड क्लासखौ वार्डआव हरदों दासिमबो खालामाखै आरो जोंनि रायजो राजाया दानि दा गोदान गभर्नमेन्टनो भट होनानै नोंसोरखौ दा गभर्नमेन्टआव दोनबाय जुदि नोंसोरो रायजो राजानिफ्राय मोजां खामानि मावाब्ला दा जोंनि रायजो राजा नोंसोर माबोरै इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों नोंथांमोना बेयो खुंग्रिंनि बर'फोरखौ होखारनाय मोनसे नुथाय दा होखारदो मानगोनां प्रमद बर' नोंथाङा होखारगासिनो होखार खुनु खोथा गैया नोंथांनि सरखार सालायनाय समाव नोंथांनि आमोलाव नोंथाङा जुदि बर'फोरखौ होखारनानै गोजोननाय मोनोब्ला नोंथाङा होखारबाय था लागातार खेबसे नङा खेबनै नङा जावले जावले नोंथाङा होखारगासिनो दंखायो आरो होखारबाय था बेनो नोंथांनि सरखारनि आखुथाय आरो नोंथांनि दोलोनि इउपिपिएलनि आखुथाया बेनो आरो बेनि फिननायखौ 2025 नैबे बोहैथि बोसोरनि सेप्तेम्बर मासाव रायजो राजाफ्रा होनो थांगासिनो दं सोर सहायगोन माबा मोनसे डेभेलपमेन्टनि मुङाव बर' रायजो राजाफोरखौ दुखु खस्थ' होनाय मोनथायफोरखौ खोमानानै होनाय बिथांमोननो मोनथायखौ बांसिननिफ्राय बांसिन होनो नागारै सुबिदाफोरखौ बांसिननिफ्राय बांसिन होनो नागारै बिथांमोननि मोनथायखौसो सिख'नानै नोंथाङा लानो नागिरोब्ला आरो गुबुननो गथायहरनो नागिरोब्ला बिथांमोननि इमोसन्सजों केलवार खालामोब्ला रायजो राजाफ्रा बोरै माफ होगोन नोंखौ इयुन जोलैया बोरै माफ होगोन प्रमद बर' नोंथांनि ट्रिपल इन्जिन सरकार थासेयावबो नोंथाङा जुदि बर'फोरखौ होखारबाय थानो जावले जावले खाबु मोनदोंब्ला नोंथांखौ जों बर' रायजो राजा आरो ट्राइबेल माहारि आरो इयुन जेनेरेसना मा हिसाबै जारिमिनाव माफ होथावगोन नोंथाङा मानो CM जाथारखो ना नैबेनि थाखाय जादों नैबेनि थाखाय साख्रिया होदों टेटनि गेजेरजों मोनदों गोजोननाय थाबाय दे नाथाय बिनि सोलायै दिनै गुबुन गुबुन गिख्रंथाव बर' माहारिनि थाखाय जोबस्रांनाय लामा खामानिखौ दि नोंथाङा मावगासिनो दं बेनि एन्सारा मा जादों बेनि फिननायखौ रायजो राजाया मा होनगोन दिनै नाय आसाम स्टेटखौ नोंथांनो माबा मोनसे होदों होनाय लगे लगेनो बिथांमोना बांसिनखौ खहा खालामलांगासिनो दङ बेफोरखौ नुनानैबो नुयैबादि थादों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो प्रमद बर' बिथां दिनैनि भिडिअ बेखौ लानानै मोजाङै सावरायगोन हेलो एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु द चेनेल दिनै गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं UTO इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम बिनि आफादगिरिया मानगोनां मार्कुस बसुमतारी सार बिथाङा बर्तमानाव कलम्बियायाव थांनानै दं आरो गुबुन गुबुन इन्डिजिनियास पिपोल बिसोरो बेवहाय जमा जादों ट्राइबेल माहारिनि हाखौ बोरै रैखा खालामो आरो ट्राइबेल एरियायाव ट्राइबेल बेलेन्स ग्रुपआव हाबनाय जायफोरनाखि नन ट्राइबेलफोर बेखौ बोरैहाय होखारनो हायो आरो जोंनि ट्राइबेलफोरनि हाखौ माबोरै सेफटि खालामनो हायो बेखौ लानानै कलम्बियायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि जादों दा बे हाबाफारियाव बिथाङा UTOनिफ्राय इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशननिफ्राय बाहागो लानानै बर' रायजो राजा आरो ट्राइबेलफोरनि थाखाय मा मेसेज हरदों बेखौ गिबियाव फंनैसो नोंथांमोना खोनासंग्रोदो बेनि उनाव मेन पइन्टआव फैनि नै बग'टा कलम्बियानिफ्राय बयनिसिमबो जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन आसामनि जानानैहाय गाहाम हामलायनायखौ बावहरो आं कलम्बियायावहाय दंफैयो इन्टारनेशनेल लेन्ड कलेक्शननि ग्लबेल वन फार्म होननाय मोनसे मिथिङाव आङो बाहागो लाफैदों आरो बेवहाय आङो खालि बर'निल' नङा गासैबो ट्राइबेलनि जानानै लोगोसे आसामनिल' नङा नर्थ इस्टनिल' नङा गासैबो इन्डियानि जानानैहाय आं बेवहाय थागिबि हिसाबैहाय रिप्रेजेन्ट जाफैदों आरो बे थागिबि हिसाबैहाय जोंनि जेनाखि समस्या बिसेसकै जोंनि बर'नि समस्या जेनाखि जोङो 67निफ्राय दासिम आन्दलन खालामनानै जेनाखि जोङो बर'नि थाखाय बिमुं खुंदोंमोन बेखौ मोननो हायाखै आरो जोङो बे बर'नि बिमुं खुंनायाव बेसेबां जोङो नासयजाखो
जों बेसेबांनाखि खस्थ' मोनदों बेफोर गासैखौबो आङो बुंनो हादों आरो बे मिथिङावहाय जोंहा इउएननिफ्रायबो रिप्रेजेन्टेटिभमोन आरो लोगोसे गासैबो 190टा देशनि गुबुन गुबुन जातिनि गुबुन गुबुन मानसिफोर दंजोबोमोन आरो बयनिबो सिगाङावहाय जोंनि बे बर'नि समस्या लोगोसे जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लक जेरावनाखि जों माइन'रिटि जानानै दं जों जेनाखि टेस्ट गेलेदों बे टेस्ट गेलेनायावहाय मोननै अर्डार मोनब्लाबो दासिमबो जे सरकारा रिजेकसनखौ खालामाखै बिनि सोमोन्दैबो आं बुंगोन आरो लोगोसे बावैसोनि जोंनि जेनाखि थिपकाइ ओनसोलावहाय सरकारा आदानि आम्बानि बिसोरनो जेनाखि 3000 बिगा हाखौहाय इलिगेलि होनाय नै बेफोरनि सोमोन्दैबो आङो बुंगोन आसा खालामो नैबे आंनि बे मिथिङाव बाहागो लाफैनायनि गुदि थांखि जेनाखि जोंनि समस्याफ्रा बेखौ जोङो सल्भ जानो हायो बेखौनो आसा खालामदों आरोबाव खनसेबाव आंनि भगबाननिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ हामबायसै खुलुमबाय। नुनो मोनबाय बिथाङा जा मावदों ट्राइबेल माहारिनि थाखाय ट्राइबेल राइट्स সকলৰ কাৰণে মাৰ্কুছ বসুমতাৰী ডাঙৰীয়া যি কাম কৰিছে এইটো আমাৰ কাৰণে ধন্যবাদ দিব লগা এটা বিউ বুলি আমি ভাবিব লাগিব। তেখেতে ফৰেনত গৈ বিভিন্ন দেশৰ পৰা আহা তথা ভাগ লোৱা ইণ্ডিজিনিয়াছ পিপলৰ লগত এক্সচেঞ্জ অফ আইডিয়া যি প্ৰকাৰে তেখেতে দাঙি ধৰিছে এইটো আমি সকলো বড়ো জাতি সকলো ট্ৰাইবেল জাতি গোষ্ঠীয়ে মাৰ্কুছ বসুমতাৰী ডাঙৰীয়াखौहाय सापर्ट समर्थन কৰিব লাগে बेखौनो आं बुंबाय। दा बेजों लोगोसे जों ट्राइबेल माहारिखौ माबादि गाख्रेबगासिनो दङ दिनै सोरनि खोथा लानानै प्रमद बर' बिथाङा माबादि जों बर'फोरखौ लागातार खेबसे नङा खेबनै नङा जावले जावले बिथाङा होखारबोगासिनो दं आरो दिनैबो होखारगासिनो दं। उसेट इलेक्शन आमार ट्राइबेल जातिर उफुरत खुने खुरिसे प्रमद बर' डाङरीया प्रमद बर' डाङरीया सरकारत आहा लगे लगे बर' राइज सकलक ट्राइबेल सकलक उसेट इलेक्शन কৰাটো আৰম্ভ কৰিছে আৰু আজিলৈকে এই আৰম্ভটো প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়া চলাই আছে। আজিলৈকে এই উচ্ছেদ ইলেকশ্যন কৰাটো বন্ধ হোৱা নাই। ওৱান আফটাৰ এনাদাৰ ডে বাই ডে ইনক্ৰিজ হৈ আছে এই ইলেকশ্যন কৰাটো। অকল আমাৰ ট্ৰাইবেল অকল আমাৰ বড়ো ৰাইজসকলৰ ওপৰত তেনেকুৱা ধৰণৰ প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ অত্যাচাৰ কৰাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। সেইকাৰণে 2025 বছৰত হ'ব লগা যিটো বিটিচি নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনত প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ কোনো প্ৰকাৰে ভোট দিব নালাগে। প্ৰমদ বড়ো ৰুলিঙত আহা মানি বড়ো ৰাইজসকলৰ ওপৰত তথা ট্ৰাইবেল ৰাইজসকলৰ ওপৰত অত্যাচাৰ কৰাৰ কাৰণে সুযোগ দিয়া আৰু এটা দুৰ্ভাগ্যজনক কথাটো এইটোৱে যে মানে বড়ো জাতিৰ বেকবন অৰ্গেনাইজেশ্যন এপছু এই এপছুৱে ইয়াত এগেইনষ্টত এক বিন্দুৰ কথা কোৱা নাই। জাতীয় সংগঠন হিচাপে এপছুৱে যি কাম প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়া বড়ো জাতিৰ ওপৰত অত্যাচাৰ কৰি আছে সেই অত্যাচাৰ কৰাৰ বিৰোধী এপছুৱে কিছুমান কথা ক'ব লাগিছিল কিন্তু আজিলৈকে তেনেকুৱা বড়ো ৰাইজসকলৰ হৈ বা ট্ৰাইবেল ৰাইজসকলৰ হৈ কথা কোৱা আমি দেখিবলৈ পোৱা নাই। এইটো আমাৰ কাৰণে বহুত ডাঙৰ দুৰ্ভাগ্যজনক बेखौ आं बुंबाय। दा मा जामारदों मानो प्रमद बर' बिथाङा बर' रायजो राजाफोरखौ इलेक्शन खालाम गोजोननाय लादों बेनि मास्टार माइन्डआ सोरनि आरो ट्रिपल इन्जिन सरकाराव बेफोरखौ सावरायनानै समाधान खालामनो हाया नामा? होखारलायनायसिम गावनिखौनो गुबुनजों लोगो जानानै होखारनाय अयथासार खालामनाया जारिमिनाव मालाबाबो इयुन जोलैया निमाहा होनाय नङा। गुबुनजों लोगो जानानै गावनिखौ दंस' खालामनायखौ सोरबा माफ होगोन नामा? रायजो राजाफोर फिउचार जेनेरेशना गोजौनिफ्राय अर्डारा लाबोखाबाय नालाय सानफा एफा बर' हारिफोरखौ फोजोबस्रां नाजादों लिरनानै लाबोखाबाय नालाय सुक्तियाव गोजौनिफ्राय होखारनांगौ होननानै होखारगासिनो दिनै सानफा एफा नुजागासिनो दं प्रमद बर'नि आखला बेनि जाबाय परिबर्तन ओइटुय हय परिबर्तन ओइटुय हय 100% निरापत्ता आरो ट्रान्सफरमेशन बेनो जाबाय प्रमद बर' नोंथां खुगायावल' खामानियाव जेबो गैया
आरो बोरै बोरै हा फाट्टा होदों हा फाट्टा मोनखानाय सुबुंफोरखौबो होखारदों बिथांमोना फेरेंगा इएमआ मा लेक्सार होदों बेखौथ' नोंथांमोना नुखाबाय हाया होदों हा मोनग्राफोरखौबो होखारदों जों भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनबाय ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोनबाय फारसेथिं हा होदों फारसेथिं होखारदों फारसेथिं रायजो राजाफोरखौ एसे एनै गोजोनग्लाय होदों फारसेथिं गुबुन गुबुन रायजो राजाफोरखौ बेनिख्रुइ बांसिन होखारदों दुखु खस्थ' दोनदों बेफोरनो नामा परिबर्तननि सिम्बला बेखौ रायजो राजाफ्रा परिबर्तन होगोन बे आथिखालाव सोर बुजियै दंबावलै रायजो राजाफ्रा गासिबो बुजिजोबगौ बेनिखायनो আহিटका जितु बिटिसि নির্বাচন এই নির্বাচনত ইউপিপিএল দলক কোনো প্ৰকাৰে সাপোর্ট কৰিব নালাগে এইটোই মই ৰাইজসকলক ৰিকুৱেষ্ট दे नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्स हरबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ